भिडिअखौ नोंथांमोननो होनो नाजागोन जे क'क्राझार सोहोराव गुबुन स्टेटनिफ्राय फैनानै गला होफैदों आरो बै गलायाव जोंनि बर' बिमाखौ बर' आइजोफोरखौ खामानि मावनाय हिसाबै लाखिदों आरो लाखिनानै बिथांमोननि सोलेराव टाच खालामनो थाखाय बिथांमोननि सोलेरखौ खहा खालामनो थाखाय मोदोमाव एवथुनाय थासारि दिनै ससियेल मिडियायाव मानो गोसारदों आरो बैफोरबायदि थासारिखौ बा बैफोरबायदि गाज्रि खामानिखौ बिथांमोना बबेनिफ्राय पावार मोननानै बबेनिफ्राय माबायदि पावार मोननानै बिथांमोना दिनै जोंनि बर' हिन्जावफोरखौ बर' बिमाफोरखौ बेफोरबायदि खालामनो हानाय पावारखौ मोनदों। बेनिखायनो गुरै खावलायदों आङो बिथांमोननि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ, नङाब्ला जोंनि बर' हिन्जाव बर' माहारिफोरखौ बिथांमोना गादबनायजों लोगोसे जोंनि हारिखौ बिथांमोना गादबनो नागिरनायखौ थांनाय समनिफ्रायनो जोङो नुगासिनो दङ बा नुबोगासिनो दङ। बेनिखायनो बिथांमोना जाहाथे उनफारसेथिं बेफोरबायदि खामानि मावा, बेनि थाखाय बिथांमोननि सायाव गोख्रों एक्सन लानांगौ जोंनि दल संगठनफोरा। मानोना जुदि जोङो बेफोरबायदि सायाव एक्सन लायाबा बिथांमोना बै खामानिखौ गले गले मावगोन बा मावनो नाजागोन, जायनि जाहोनाव जोंनि बर' बिमा बर' हिन्जाव लोगोसे जोंनि गोबां लाइमोनफोरनि गेजेराव गाज्रि थासारि माब्लाबा नुजागोन। बेनिखायनो गोख्रोङै बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ आरो जोबनायाव नोंथांमोना आङो भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन मानि थाखाय बेफोरबायदि जादों आरो मा फोरमायखौ बिनानाव सासेया खेंफुथि होदों। भिडिअखौ नोंथांमोना नायना ला, अब्ला नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायोब्ला बुजि मोनगोन गासैखौबो। बेनि सायाव जाथायाथ' जेबो जानांगौ गैयामोन आरो बाव जास्ट आङो बेलासि टाइम जाबाय नालाय जों हाजिराफोरथ' ओंखाम उखैखागोन, मावदों जेनेबा 8टानिफ्राय मावो जोङो। ओंख्रिल' लायनो थांदों, हे खाथियावनो हटेल दं नालाय ओंख्रिल' लायनो थांदोंमोन आं। बेयाव होगदावफैबाय, होगदावफैनायाव दे जाबाय, बे होगदावनायखौ आं बाद दोनबाय। ओमफ्राय आङो डाइरेक्ट मोखाङावनो बुंबाय, नों मानो मोदोम दाङो मावग्राफोरनिखौ? जों वार्कार्ससो, नोंजों मोदोम दांजानो फैया जों बाहाय होननानै बुंबाय आङो। बिसोर मोदोम दाङो, हौवाया मोदोम दाङो, हिन्जावफोरनि मोदोम दाङो, एवथुयो, ओमफ्राय खानाय बोलाबायो। थाग्राफोरनि जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ मा खालामो होनबा बिसोरो दाङो मोदोमाव, ओमफ्राय बिदिनो सेक्सुवेलि माबा खालामो आरो मा होनो बेखौ, लिङो आरो सेक्सुवेलि, ओमफ्राय असल्टबो खालामो, बिराद माने मा होनो हेरेसमेन्ट होयो आरो जाय मानसिफ्रा गावसोराव थानानै मावो बिसोरखौ रुवाथि बादि बाहायो, बिदिनो रायलाबायो, दंखि होलाबायो, खानायाव हमना बोयो, आथिङाव हमना बोयो, मा होनो बुयोबो, बिदिनो खालामो आरो बिसोरो। माब्लानिफ्राय मावदोंमोन खामानि? आङो 30 जुननिफ्राय मावदों, 10 दिन ना 11 दिनल'सो जादों, बांद्राय गोबाव जायाखै आं मावनाया। नोंखौबो माबाफोर टाच खालामो? आंखौ टाच खालामदों, उदैयाव टाच खालामदों, मेवथुदों, बिदिनो खालामदों। ओमफ्राय आं बादा होदोंमोन, आंखौ दा खालाम बेबायदि होननायाव बे ओरै बुंदों हिन्दीनि, मुझे नहीं करना है तो मुझे 100 रुपया दे दो, हम नहीं करेगा, बिदि होननानै बुंदों आरो बियो। हिन्जावाथ' बालुक जरानि, हौवाया राजस्थानी होननानै खोनानो मोन्दों आङो। हिन्जावना बिलोमा गयारि होनो। हौवाना अमृत तान्स मामोनथाय, बावबाय आङो नामखौ, टाइटेलखौ, जायखिया नामा अमृत तान्सनो। हाबा जानाय जायै जोंथ' मिथिया बेखौ, जायखिया सिन्दुरबो थुवा, आसानबो गाना आरो बिसोरो। बेयाव साबैसे खामानि मावग्राफोर दं? खामानि मावग्राफ्रा बिदिनो साबासो दङ, साब्रैयानो दङ जोङो। बिसोरबो गासैबो सेक्सुवेलि हेरासमेन्ट मोनजोबनाय? औ, सेक्सुवेलि माबा मोनजोबखानायखा गासिबो। बिसोरबो बुंनो हागोन आरो, ओमफ्राय नाथाय बिसोरखौ धमकि होना दोनदों आरो। दा मा लुबैयो? आङो न्याय लुगैयो, जोंनि जायगायाव फैनानै मालाय जाथिया बेफोरबायदि खालामनो मोनफैया। जों बायदि सिख्लासा उन्दैफोरा बेहाय सेफ नङा, बेयाव रावबो दा मावफै, आं बेखौल' माबायो आरो। एक्सन लानांगौ आइजो माबाफ्रा, पाब्लिकफ्रा बेफोरखौ। दखाना बन्द जानांगौ? औ, दखाना बन्द जानांगौ। पुलिस थानायाव एफआइआर होदों, औ एफआइआर होदों, जों एफआइआर हैदों, थांदों, जाय जाजादों बिसोर थांजोबनानै एफआइआर हैदों आरो मा बुंबावोमोन नोंसोर? जोंखौ बिदिनो बुङोमोन, माबा नोंसिनि जायगा नङा, ओंखाम जानायफोरखौबो जाय थानानै मावदों बिसोरखौ बुङोमोननो, ओंखाम जानायफोरखौ गावसोरथ' होनदों भिडिअफ्राव हगारो, जोंखौथ' जेनेबा मावग्रा हिसाबै जोंबोथ' भिडिअ नायनानैसो फैयो, मोजां माबानानैसो जोंखौ ओरै होननानै बुङो, बिसोर जानाय थानाय फ्रिजोब, गासिबो फ्रिजोब। ओमफ्राय जेब्ला थाफैयो अब्ला मावग्राफ्रा मा खोनानो मोनोखि माइरंखौ सोर बाया, जानायखौ सोर जाहोदों, नोंनि नोमा नोम्फाया जाहोफैयाखै, बिदि होननानै बुङो आरो मावग्राफोरखौ। आंनाव प्रुफ दंजोबो, मानसिफोर जाय मावदों वाट्सएपाव गासिबो कन्टेक्ट खालामहरदों, जोंखौ बेफोरबायदि बुंदों, जोंखौ बेफोरबायदि बुंदों होननानै खोन्थाहरजोबदों आरो। बेयाव बेसेबांनिफ्राय बेसेबां समसिम खामानि मावनाया सोलिबाय थायो? 9:45 जोङो फैयो, ओमफ्राय 8टासिम मावो आरो।
8टा मोनानि 8टासिम बियो गस्ला दखान हिन्जावफोरनि ओमफ्राय जुवेलारिस फानो उन्दैफोरनि सफ्ट टय फानो ओमफ्राय बिदिनो आरो लिप ग्लस आरि बा गासिबो हिन्जावफोरनि बुस्थु फानजोबो आरो बाहाय मालिकआ बावनो थायोमोन औ बावनो थायोमोन बिसोरो जिहेतु नोंथाङा जिबायदि अजद खालामदों हिन्जाव थानायनि सिगाङावबो बेबायदि खालामो नामा बिसोर औ हिन्जावनि मेगनावनो खालामो ओमफ्राय जों हिन्जावखौ होनो मानो बिदि खालामनांगौ होनबा नोंहा बुंनांगौ जेबो माबा गैया बेखौ बुङो ओमफ्राय बिसोरो होनो हिन्जावा आं एडभकेट आंजों माबा जुजिनानै लाब गैया नों आंनिफ्राय गोजौसिन दाथां होननानै बुङो आरो ओमफ्राय जेनेबा जोंथ' बेफोरबायदि खालामजाया जोंबो मावनोसो फैदों जोंबो सिख्लासा उन्दैसा सेफ जानांगौना जोंनि जायगाया बे एडभकेट बा बे मानो हौवाखौ बेफोरबायदि माबा खालामहोनांगौ बेफोरबायदि मानो आखु देखायहोनांगौ एडभकेट बा ल'खौ मिन्थिखानानै मानो बेफोरबायदि हिन्जावसाफोरखौ दांहोजोबनांगौ बिसोरो